Hello logofer, agangni Demar Sundar nontonखौ बरायगारना थाबाय लोगोफोर आं दिनै नै बिश्वकर्मानि फुजा होनो रेडि खालामगासिनो लोगोफोर अखा हानानै होबाय गारिफोरखौबो नै सुखांनानै रेडि खालामना दोनबायमोन लोगोफोर दा अखा हानायनि थाखाय आङो दासिमबो फुजाखौ होनो मोनासै लोगोफोर मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर लोगोफोर गासिबो रेडि जाजोबनानै दङ प्रसादफोरा गासिबो रेडि जानानै दंजोबो नै लोगोफोर दा अखा हानायनि थाखायनो माने बावनो हायाखै आरोखि फुजाखौ होनो हायाखै गासिबो रेडि जोब नै पुरा रेडि जानानै दङ बिथांमोना नायलांबाय दा जोबजासिम भिडिअखौ बिश्वकर्मा फुजानि थाखाय पुरा रेडि अखा नागारनाय लोगो लोगो जासिगोन आरोखि फुजा होनाया गासिबो दंजोबो नै नैबे जाहैबाय नारें जुम्ब्रा फिथाइ नारेंखल नैबे खुसेर आपेल ओमफ्राय नैबे मा होनो कमला बादि मा होनोमोनलाय बेखौ मा नाम होनोमोनथाय बावलायलांबायलां नामखौबो दामनि फिथाइ सामथाइ गासिबो दंजोबो नै बाव लागायबाय खावसे थालिर फिथाइ गय फाथै मेरला रोखोमनि दं आरोना माला ओरैनो जेवारि सावनो थाखाय थाव बेवहाय सिखा रुवा खन्था स्क्रुड्राइभार रेन्स हाथुरा नै पुरा सुनानै रेडि खालामना दोनजोबबाय लोगोफोर अखा नागारनाय लोगो लोगो एकदमबारे पुरा सुरु जासिगोन आरोखि ना फुजा होनाया हेल' लोगोफोर नै गाइखेर लायनो थांगासिनो आं लोगोफोर साथा हमनानै गाइखेर लायनो थांगासिनो गामियाव नेपालिफोरनाव गाइखेर मोनो लोगोफोर आं मैया दाख्लैनि साननै सिगाङावनो एडभान्स बिनानै दोनखादों लोगोफोर गाइखेर लायगासिनो आङो दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था एसे गोजान जायो लामाया गाइखेर लायनो थांगासिनो अखायानो लेट खालामबाय मोनबाय लोगोफोर गाइखेरखौ खुदि लेब्रा हातले दिल रे Stena. Kalau isi kapan juga? Isi kapan masih oke? Isi lu kah oke hasilnya? Jangan manja aja lu deh, start deh. देखो मेरा पाँव में तेज अनाचिंगा खाब सा फुल बाइक स्टाइलnya तेज सावरि एसे लासैनो खरा साना गाब्रा दे नों स्टार्ट ल'हो तापानि थाबाय लोगोफोर
Ya logofer palsar फिसाखौ साबावसै जोंहा बेयो आंना आगरबाथिनाव आगरबाथि दङ दे आगरबाथि बुंनो लागाव पालसार खावबाय जाबाय आरो दंबावो ना मोनसे आंना हमनाय नाङालै हारसिं जाखायो नै नै माथो माबायानो जाला सिटारानो जाला नै नोंना खिबुना बिरखोनांगौसो स्टेन गंनै होबासो जासिगोन नोंना ना बे हमबायाव नांगोनखा आरो बे थाबाय ओंखाम मुलि जाला मालाय रलै आखायानो मावो माथो नै गारनो जाबाय जाबाय नै